खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय' आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। नखरनि सुबुंफोरा मासुल होनो हायाब्लाबो हस्पिटाला गोथै सह लाखिनो मोननाय नङा। मेट्रिक लिरनो गोनां फरायसाफोरा नभेम्बर दाननिफ्राय दानफायाव 300 रां मोनगोन। मुंदांखा बर' फावखुंगुर मेघनाथ मोसाहारिया रुंसारि जाबाय। गुवाहाटीआव गावखौनो फोथैनानै लानो नाजानाय एडिसिनि सायाव दायो नायबिजिरदों। आसाम इलेक्सन 2026 AIUD बा 35 मासियाव बादायगोन। कंग्रेसनि थाखायबो गोरोबथानि लामा दोनदों। UBPO आरो एबसुआ केबिनेट मन्त्रि पीयूष हाजरिकाखौ लोगो हमदों। नेपालनिफ्राय सेल्फ ड्राइभ गारि जब्द खालामना साबा हमदों। कंग्रेसआ सोरखाराव फैनायनि उनाव एभेक्सन खालामजानाय गासैबो सुबुंनो सोरखारा हा होगोन आरो न' लुनो होगोन, बुंदों रकिबुल हुसेन। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। नखरनि सुबुंफोरा मासुल होनो हायाब्लाबो हस्पिटाला गोथै सह लाखिनो मोननाय नङा। बृहस्पतिबारखालि खुंजानाय आसाम सोरखारनि सप्तायारि केबिनेट मेलाव बे बिथांखिखौ लादों। केबिनेट मेलनि बागै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलाव फोरमायथिनाय बायदिब्ला केबिनेटआ आसामनि नार्सिं हम आरो सोरखारि नङि देहा फाहामसालिनि माखासे नेमखान्थिफोरखौ होबथानो थाखाय स्टेन्डार्ड अपारेटिं प्रसिडियर आरो रेगुलेटरि गाइडलाइन्सखौ गनायथि होदों। मख'नो गोनांदि प्राइभेट हस्पिटाल आरो नार्सिं हमफोराव ट्रिटमेन्टनि मासुलखौ होनो हायाब्लाबो गोथै सहखौ जायखिजाया हालोदाव 2 घन्टानि गेजेराव नखरनो गथायनांगोन। बे समसिमाया बारलाङोब्ला साजा होनाय राहा लानो हागोन आरो जाथायखौ 4 घन्टानि गेजेराव पुलिस आरो जिल्ला सावस्रि बिबानगिरिफोरनो फोरमायहरनांगोन। बेनि अनगायैबो नखरनि सोद्रोमाफोरा 24 घन्टा सांग्रां थानाय टल फ्रि हेल्पलाइन नाम्बाराव जर-जुलुम एबा आरजाथावै नारसिननाय जाथायफोरनि अजद होनो हागोन। अजद मोनखांनायनि उनाव थिसनजानाय बिबानगिरिया जाथाय जानाय थावनियाव थांगोन आरो आयेन बेरेखायै लाखिनानै दोननाय गोथै सहखौ नखरनो गथायनानै होगोन आरो आयेनारि राहा लागोन। बेबायदियाव बै देहा फाहामसालिनि लाइसेन्सखौ 3 निफ्राय 6 दानसिम केन्सेल खालामनो हागौ। 5 लाख रांसिम जरिमाना लोगोसे ब्लेकलिस्ट खालामनो हागौ। मेट्रिक आनजाद लिरनो गोनां लाख फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय मोजां खौरां। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों बे गाहाम खौरांखौ। 2026 मायथाइयाव मेट्रिक एबा HSLC नि आनजाद लिरनो गोनां फरायसुला फरायसुलिफोरा सोरखारि अनसुंथाइ मोननो हासिगोन। दानफायाव 300 रां मोनगोन मेट्रिक आनजाद लिरनो गोनां फरायसुला फरायसुलिफोरा। सोलिफु बोसोरनिनो 1 नभेम्बरनिफ्राय दानफायाव 300 राङै मोनगोन मेट्रिक आनजाद लिरनो गोनां फरायसुला फरायसुलिफोरा। बृहस्पतिबारखालि खुंजानाय आसाम सोरखारनि सप्तायारि केबिनेट मेलाव मेट्रिक लिरनो गोनां फरायसुला फरायसुलिफोरनो दानफायाव 300 राङै होनाय थांखिखौ गनायथि होनाय जाबाय होननानै केबिनेट मेलनि उनाव खुंनाय खौरांगिरि मेलाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदों। मख'नो गोनांदि मेट्रिक आनजाद लिरनो गोनां फरायसुला फरायसुलिफोरनो टिउसन फिसनि थाखाय सोरखारा 300 राङै होनाय जागोन। बे गोदान बिथांखिखौ सिगाङावबो फोसावदोंमोन गिबि मन्थ्रिया। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर आरो आज्रा मोननाय फोरोंगिरि मेघनाथ मोसाहारिया बृहस्पतिबारखालि सानजौफुआव क'क्राझार सोहोराव थानाय गावनि आंगो न'आव रुंसारि जायो। मिथिनो हानाय बायदिब्ला 70 बोसोर बैसोनि मेघनाथआ बैसोजों सोमोन्दो थानाय माखासे देहानि जेंनाफोरजों गोबाव समनिफ्रायनो भुगिनांनानै दङमोन। आगु समनिफ्रायनो सोलोंथाइ आरो बर' सावथुन बिथिङाव गोहोम गोनां दिन्थिफुंनायनि थाखाय मेघनाथखौ सुबुं समाजाव गुवारै मान होबोदोंमोन। बर'नि गिबिसिन बर' फिचार सावथुन आलायारन सावथुनाव मेघनाथनि फाव दिन्थिनायखौबो नुनो मोन्दोंमोन। आरिमु बिथिङाव गोबां बिहोमा होनायनि अनगायैबो मेघनाथआ क'क्राझार सोरखारि गोजौसिन गेजेरारि आरो माल्टिपार्पज फरायसालियाव फोरोंगिरि महरै गोबाव सम खामानि मावनानै आज्राबो मोनदोंमोन। मेघनाथनि रुंसारि जानायाव गासै क'क्राझारजों लोगोसेनो बारग' फरायसा आरो बर' हारिमुआरि मुलुगाव दुखु साग्लोबदों। कामरुप डिपुटि कमिशनारनि मावख'आव बिबान होजानाय सासे उफ्रा डिपुटि कमिशनार त्रिदीप कुमार कनवारा बुधबारखालि गुवाहाटीआव
गावखौ फोथैनो नाजानाय जाथाया सोराङाव फैदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला त्रिदिबा सोहोरनि मोनसे मावख'आरि थाग्रा मेजिस्ट्रेट कल'निनि हाउस नं 4 नि उखुम मुदानिफ्राय बारजुमदों, जायनि फिथाइ महरै त्रिदिबा गोब्राब जोखोम जानायनि जाहोनाव बिखौ गोख्रैनो नेम केयार देहा फाहामसालियाव थिसनना दासान्दि फाहामगासिनो दङ। त्रिदिबा बे जाथायनि सिगां गांसे सुइसाइड नटबो गालांदोंमोनब्लाबो मा जाहोननि थाखाय बेबादि थासारिखौ मावदों बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै होननानै मावख'गिरिया रिपर्टआव मिथिहोदों। दासान्दि लटासिल पुलिसआ बे जाथायनि सायाव गुवारै नायबिजिरनायखौ जागायबाय। लोगोसे बिबानगिरिफोरा जाथायनि थि गुदि थाखौ मिन्थिनो थाखाय गासैबो जाथावना लामाफोरखौ नायबिजिरगासिनो दङ। बेनि अनगायैबो डक्टर हितेश बरुवाया बुंनाय बायदिब्ला एडिसिआ माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानांदों, जेराव आखाइ बायनाय, आथिं आरो गोबां गुबुन बेगेंफोरा बायना दं। दासान्दि त्रिदिबा गोग्गो थासारियाव फैफिननो थाखाय गुवारै फाहामथाय लागासिनो दङ। अल इन्डिया इउनाइटेड डेम'क्रेटिक फ्रन्ट सुंद'यै AIUDF आ 2026 मायथाइयाव जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थियाव 35 मासियाव बादायगोन। आसामनि गासै 126 मासिफोरनि गेजेराव 35 मासियाव बिसायख'थि गेलेनो AIUDF आ थियारि खालामगासिनो दङ। बेनि थाखाय पार्टीनि चिफ बदरुद्दिन आजमलजों सावरायनानै थि खालामनाय जादों। बे बाथ्राखौ फोसावदों AIUDF नि गाहाय नेहाथारि आरो MLA आमिनुल इस्लामआ। बबेखानि कंग्रेसआ गोरोबथा खालामनायनि बाथ्रा सानोब्ला बेखौ नोजोराव लागोन आरो गोरोबथानि लामाखौ उदाङै लाखिगोन होननानैबो खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों आमिनुल इस्लामआ। रायजोआव BJPनि हेंथायै जुजिनो थाखाय मोनसे बेरेखा जथाय हान्जानि गोनांथि दङ। गासैबो बेरेखा दोलोफोरा BJPजों जुजिनो थाखाय जयै खामानि मावनांगौ। मानोना कंग्रेस एबा गुबुन दोलोहा गाव हारसिङैनो BJPखौ फेजेननो थाखाय थोजासे गोहो गैया होननानैबो आमिनुल इस्लामआ बुङो। BTR आरो BKWACनि जेंनाफोरखौ लानानै दिनै आसामनि केबिनेट मन्त्रि पीयूष हाजरिकाजों दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' कछारी हायुङारि गावखुंथाय ओनसोल आरो खौसेथि बर' सुबुं आफाद जथायै दिसपुरनि लकसेवा भवनाव सावरायनाय जानानै थाङो। बे सावरायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आफादगिरि मुर्सि दिपेन बर', लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, उमेश दैमारी, गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो बुंथिगिरि अबिद नार्जारियाबो बाहागो लायो। बड' कछारी हायुङारि गावखुंथाय ओनसोलनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मुस्रि मिहिनेश्वर बसुमतारी, चेयारमेन अनिल बसुमतारी आरो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय आफादगिरि मनरन्जन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्मआबो बाहागो लायो। गुवाहाटीनि गोबां सेल्फ ड्राइभिं गारिनि बिगोमाफोरा जेंनायाव गोग्लैनांदों। सेल्फ ड्राइभिंनि थाखाय भारा हरनाय गोबां गारिफोरखौ दासान्दि नेपालाव लांदों आरो रांनि लबाव आयेननि बेरेखायै बन्दक होदों होननानै रिपर्टआव फोरमायदों। खौरां मोननाय बायदिब्ला कलकातानि थागिरि समनाथ मुखार्जीआ गुवाहाटीनि माखासे गारि बिगोमाफोरजों लोगो नांनानै गावारि बाहायनो थाखाय गोबां गारिफोरखौ भारायाव लांदोंमोन। बबेखानि समनाथआ गारिफोरखौ हरफिना लासेनो भारत नेपाल सीमा बारहोनानै लांदोंमोन आरो गोबां रांनि लबाव नेपालनि गुबुन गुबुन जायगाफोराव बन्दक हैदोंमोन। बेराफारसेथिं सिगांनिफ्रायनो मुखार्जीनि सायाव सोनाब बेंगलनि गारिफोरजों लोब्बा थानाय रोखोमसे थगायनायनि दायबो दंखायोमोन। बे जाथायनि सायाव सानमारि पुलिसआ अपारेशन खालामनानै आसामनि गोबां गारिफोरखौ नेपालनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय जब्द खालामो। बेनि अनगायैबो पुलिसआ मुखार्जीजों लोगोसे बे केलेंकारियाव सोमोन्दो थानाय गासै 4 दायनिगिरिफोरखौ खाबाय। बे समाव गारिनि गिदिर नेटवर्कनि सायाव पुलिसआ नायबिजिरनायजों लोगोसेनो समनाथ मुखार्जीखौ सोनाब बेंगलनि प्रधान नगर पुलिस थानायाव मावख'गिरिफोरजों सोंनाय फिननाय खालामगासिनो दङ। धुबरी जिल्लानि इभेक्सन खालामनाय जायगायाव MP रकिबुल हुसेन। पुलिसनि गोख्रों होबथानायखौ नेवसिनानै रकिबुल हुसेना होखारजानाय सुबुंफोरनि साखाथियाव थांदों आरो बिसोरनि गाबनायखौ खोनासंहैदों। 3 साननि उनाव MP रकिबुल हुसेना दिनै बिलासिपारानि इभेक्सन खालामनाय थावनियाव थांनानै खौरां लाहैदों आरो न'-बां सिमफायना होखारजानाय सुबुंफोरखौ बुरखायहैदों। इभेक्सन खालामना होखारजानाय रायजोफोरखौ नुनानै मेगननि मोदै फसरना गाबदों रकिबुल हुसेना।
सोरखारि हायाव आयेन बेरेखायै दखल खालामनायनि सायाव इभिक्सन खालामनायनि 3 साननि उनाव इभिक्सन खालामनाय थावनियाव थांनानै होखारजानाय सुबुंफोरनो हा आरो न' होगोन होननानै बुरखायदों रकिबुल हुसेना। जेब्लानो कंग्रेसनि सोरखार फैगोन बै सानखालिनो कंग्रेस सोरखारा होखारजानाय गासैबो सुबुंनो हा आरो न' होगोन होननानै इभिक्सन खालामना होखारजानाय सुबुंफोरनो बाथ्रा होदों रकिबुल हुसेना। बेजों लोगोसेनो होखारजानाय सुबुंफोरखौ बिजिरसालिसिम लांनो थाखाय बाथ्रा होयो। होखारजानाय निखावरि सुबुंफोरनो सोरखारा लोंनायनि थाखाय दै होआखै होननानैबो रकिबुल हुसेना अजद होयो। मख'नो गोनांदि कंग्रेस सोरखार फैयोब्लानो इभिक्सन खालामजानाय सुबुंफोरा गावबा गावनि हाखौ मोनफिनगोन आरो कंग्रेस सोरखारा गासैनोबो न' लुनानै होफिनगोन होननानै होखारजानाय सुबुंफोरखौ बुरखायदों धुबुरीनि एमपि रकिबुल हुसेना। बेखौबो मख'नो नांगोनदि धुबुरीयाव सासे सानै नङा सा 50 जन हिमन्त फैब्लाबो इभिक्सन खालामनो हाया होननानैबो चेलेन्ज खालामदोंमोन रकिबुल हुसेना। नाथाय रायजो सोरखारा दासिमाव आसामनि देरसिन इभिक्सनखौ धुबुरी जिल्लानि बिलासिपारायाव खालामनानै आयेन बेरेखायै दखल खालामनाय 3500 बिगा सोरखारि हाखौ उदां खालामो। बे जाथायनि 3 साननि उनाव दिनै रकिबुल हुसेना इभिक्सन खालामनाय थावनियाव थांनानै सैनांनाय रायजोफोरखौ बुरखायहैयो आरो कंग्रेसनि सोरखार फैयोब्ला हा आरो न' होनायनि रादाय होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।